जेल मोखाङाव साराय 9टा सासेया उदां जाबाय सासेया उदां जायासै मानो जायासै गावनि अनसुलि बिसिनि खुगानि रावनिफ्राय खोनासंदो। दुखु मोनदों मानो होनोब्ला गनो गोनां सानैजोंनो जोङो लोगो लाज्लायनानै जों खामानिखौ मावदोंमोन। मावनानैब्लाबो दिनै सासेया गलांबाय आरो सासेया जों गनो मोननो हायासै। बेनि थाखाय आङो जोबोद दुखु फोरमायदों आरो निश्चय आं गोरबोफोरा आंनि बुंजासे दुखुआ अरायबो थादों। बेनिखाय आङो बे दुखुनि गेजेरजों आं बेखौनो फोरमायथिबाय। हौवाखौ आं बख'नो थाखाय नोंथांमोननिफ्राय आङो अनसुंथाइ मोनगोन होननानै आङो बे समाव आं नोंथांमोननियाव मिथिहोनाय जाबाय। जोबोद दुखुनांथावना जेल मोखाङाव गावनि अनसुलि बिसिया नेनानै दंमोन उदां जागोन होननानै जेल मोखाङाव नेनानै दंमोन। सासेया उदां जाबाय सासेया गोसो सायराब जानानै गावनि खुगानिफ्राय मा फोरमायनो नागिरदों भिडिअनि फुटेजआव खोनासङोबा बुजिगोन। हरनि साराय 9टा जाबाय। जोबोद आसा खालामना फैदोंमोन गावनि असे हौवाया दिनै उदां जागोन होननानै। नाथाय जेल मोखाङाव नेनानै सासेया उदां जालांबाय दिलीप नार्जारिया। दिनै बाजैया नोंसानिया सासेया गनो गोनाङा मानि थाखाय गवासै? दिनै जोङो खोनानो मोनबाय जे गनो गोनां सुबुङानो दिनै गवासै। थामहिनबा बेहा मोननै आरो गोदानै केस दंबावोनो बिनि थाखाय जोंनि हौवाया दिनै गनो हायासै। बेनिखाय आङो खावलायो जे नोंथांमोन बिटिआर सरकारनि गाहाय बिथांमोनखौ आङो खावलायो जे बे केस मोननैखौहाय जोङो गोदानै उकिल हमोब्ला गोबां रांनि अनसुंथाइ नांगौ जागोन। बेनिखाय आं नोंथांमोनखौ आंनि हौवाखौ आं बख'नो थाखाय नोंथांमोननिफ्राय आङो अनसुंथाइ मोनगोन होननानै आङो बे समाव आं नोंथांमोननियाव मिथिहोनाय जाबाय। लोगोसे दा जाय उकिला उदां खालायदों बै केस नांनो थाखाय बिथाङा गावनो थांगोन ना गुबुन उकिल हमनांगौ बेखौ फोरमायगोन? बिथाङा बुंदों जे गुबुन उकिल हमनांगौ होननानै। होमबा जों गुबुन उकिल हमोब्ला जोंनो रांनि नांगौथि जागोन। जोंहा जेबो आखायाव रां गैलिया गोदान उकिल हमनो थाखाय। लोगोसे जोंहा दा दंफायो बे आदानिनो सासे आगोमा गावनिनो फिसा हौवा। जाय फिसा हौवाया साननैसो सिगां बेल मोनदोंमोन। दा बेलनि सायाव मा जानानै दं आदैया एसे बुंना होगोन नामा? आंनि मुङा जुगेश्वर दैमारि। बेनिफ्राय आंनि गथ'आ नैबे सेन्ट्रेल जेलावहाय नितुल दैमारि आंनि खुदिया। दा बिथाङा दिनै बेल गोलैबाय जामिनदार लाबोबाय। दा केसखौ माखासेखौ उइद्र' खालामबाय आरो लोगोसे केसा दंबावो आरो बिनि उनावनो आरो मोननै केस तेजपुराव सारिदुवारनि केस दंबावो। दा बेवहाय आं बे केसखौनो दिनै जामिन सानै लाबोनानै माखासे जा एसे खरस खालामबाय बिनिफ्राय आंहा बै केसखौ बुथारनो थाखाय बेल जाना दं आरो जामिनदार नांगौ। दा बिथांमोना खरस होनो हायैयाव आंबो खावलायदों जोंनि CM बा चिफ सारमोना अननानै जाहाथे जोंनि बेरेमा आरो आंनि नितुल दैमारिनि सारिदुवारनि केसखौ जाहाथे फोजोबनो थाखाय आं अनसुंथाइ बिहरनाय जादों। जाहाथे अननानै सारमोना जाहाथे रेहायखौ होयो। नङाबा आंनि न'खरा सिलिंखार जाना दङ। बेहाय आंहा खुनु राहा गैया। बेखिनिखौ सारमोननिसिम आं गुरै खावलायबाय। आंनि बुंनांगौआ एसेनोसै। दा खोनाखाबाय जोबोद दुखुथिया जाय जोबथेसालियाव दं। दिनै एखे लोगो सानै गनो गोनाङाव जेल मोखाङाव लामा नायै सासेया उदां जाबाय सासेया उदां जायासै। दा गोसोआव माबोरै मोनखो बाजैया? गोसोआव आङो जोबोद दुखु मोनदों। मानो होनोब्ला गनो गोनां सानैजोंनो जोङो लोगो लाज्लायनानै जों खामानिखौ मावदोंमोन। मावनानैब्लाबो दिनै सासेया गलांबाय आरो सासेया जों गनो मोननो हायासै। बेनि थाखाय आङो जोबोद दुखु फोरमायदों आरो निश्चय गोरबोफोरा आंनि बुंजासे दुखुआ अरायबो थादों। बेनिखाय आङो बे दुखुनि गेजेरजों आं बेखौनो फोरमायथिबाय। आंनि चेनेलनि नायगिरि गेदेरमा रायजो राजा फंनैसो गेदेरमा दैदेनगिरिफोरखौ खावलायनानै बा मेसेजजों जाहाथे सोरबाफोर नुफ्लाङोबा जाहाथे खोनानानै गुबुन केसखौ एनआइनि आखाइनिफ्राय उदां जाबाय नाथाय थाखानाय गावनि जिल्लायाव तेजपुर सारिदुवाराव केस दं होनना खोनानो मोनो। बे केसखौ माब्रै उदां खालायनो हागोन? दा उकिल हमनानै माखासे
जामिन लानो गोनां जायोबा माखासे थाखा फैसानि गोनांथि जायो। दा बिनि थाखाय गेदेरमा रायजो राजाफ्रा जाहाथे गावनि असे हिन्जाव गावनि गोरबो बिखाजों गोदै राव बुंनो हायाबाबो जा एसे एनै बर' रावजों फंनैसो खावलायदों जाहाथे गेदेरमा दैदेनगिरिफ्रा बे रावजोंनो जाहाथे खोनानानै हेफाजाब मदद हरो। हरनि समाव बेखिनि भिडिअखौनो लाबोदोंमोन हरखाबै।